एसिमबो मोनथियाखै मानोना रिडिलिमिटेशन दिनै जानो थांगासिनो दङ किन्तु बेवहाय बबेबा मोनसे समस्तिया एसटिया गैला एससिया गैला बेबायदि दासिमबो कुनु फर्मेल बेबायदि गैया जायाखै आरो दिनैसिमबो इन्डियान इलेक्शन कमिशना बेखौ क'क्राझार लकसभा समस्तिखौ एसटि दानबाय होननानै फोसावाखै बियो हयथ' सोरनिबा बांसावनाय जागोन बियो माब्लाबा जानो हाया क'क्राझार समस्तिया लकसभा समस्तिया एसटि आरो बे जेब्लायबो एसटियैनो थागोन जोंहा गरेस्वर तामुलपुर गरेस्वर सकनिफ्राय आप टु गरेस्वर ओनसोलसिम मोनसे 20 किल'मिटारनि जि लामा बे लामाया जोंनि थाखाय जोबोर ओंथि गोनां आरो इम्पर्टेन्ट लामा बे लामाखौ जोङो मुंख्लं मनेस्वर बसुमतारिनि मुङाव दोननो थाखाय आं आसाम सरकारनिसिम खावलायदों बे लेखायै दिनैहाय जोंनि आसाम सरकारनिफ्राय जोंनो खोथा होदों बे लामाखौ मुंख्लं जोंहा मनेस्वर बसुमतारि मुङाव बे लामाखौ दोननाय जागोन आरो थाबैनो बे लामाखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकारा खोथा होदों मानोना बे लामाया तामुलपुर जिल्लानि गेजेरजों बारलांनाय आरो तामुलपुर जिल्लाखौ थोंजोङै फोनांजाबदों दा बेखायनो बे लामाखौ जोंनो नांथारगौखाय दिनै आसाम सरकारा गनायथि होदों आरो बियो थाबैनो लुफुंजागोन।